दिनै बेहाय नोंथांमोना नुदों जे बे ओनसोलाव हान्था मेलानि खालामनो थाखाय लामानि जोबोद उसुबिदा जानानै दङमोन आरो थांनाय समफ्राव जे सरकार दंमोन बिथांमोनाबो बे बिथिङै मावजोबनो हायाखैमोन नाथाय नोंथांमोना दा नुदों जे आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामाव थानाय मोनफ्रोमबो बियाबाव गोग्लैसोनानै थानाय लामाफोरखौ गुबुन गुबुन रड कानेक्टिभिटिखौ थिक खालामनो थाखाय इयारलि जोंनो एमएलएफोरनो गोबां फान्ड हरनाय जादों थिग बेबादिनो बेवहाय नाबार्डनि गेजेरजों थांनाय बारावहाय 2 किल'मिटारनि एसे बारा बे लामाखौ सेंसन खालामनाय जादों आरो बे खाथियावबो गोलाव लामा दङ 3 किल'मिटारनि बारा मथा-मथि बे खाथि खालायावहाय 5-6 किल'मिटार लामा हरदों आरो बे लामाया अलरेडि बे जाफुंजोब्बाय जाय बिथाङा मावनो लादोंमोन बेखौ हाजोब्बाय दिनै रायजो राजाफोरनो गथायदों आरो जोबोद रायजो राजाफ्राबो गोजोननाय मोन्दों आंबो गोजोननाय मोन्दों जे जोंनि बियाबावहाय बेबायदि लामाखौ बानायनो हानायनि थाखाय आरो आं मिजिंथिदों जे बेबायदि लामा सामाया आरोबाव बहाबा जुदि गाज्रि जानानै दङब्ला जों बेफोरखौबो हरनो थाखाय नाजादों आरो लोगोसेयैनो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो बिटिआर काउन्सिलनि गेजेरजों लामा सामा गोग्लैसोनानै थानायफोरखौ बिथाङा मावफुंनो थाखाय आखायाव लानायजों लोगोसे आथिखालाव जोंनि ओनसोलावबो गोबां बिटिआरनिफ्रायबो लामाफ्रा फैदों गतिके नैबे बोसोरब्रैनि गेजेराव लामा सामाया जोंनि ओनसोलाव जोबोद माने बानाय जादों दा बेजों आं मिजिंथिदों माने लामानि जे समस्याफोर दङ बे थाबैनो सुस्रांजागोन आरो बेल' नङा लामा सामाल' नङा जोंनि रायजो राजाफोरनि जे माखासे गोनांथिफोर दङ बेफोरखौ सुफुंनो थाखाय दिनै बिटिआर सरकारजों लोगोसे आसाम सरकाराबो जोबोद नाजागासिनो दङ आरो नोंथांमोना मिथिबाय जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे दफाफोरखौ जोङो एग्रिमेन्टआव एबा दफा हिसाबै मोननो हादोंमोन बेखौ थाबै मावफुंनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो जिहेतु बाथ्रा होदों खोथा होदों गतिके जोंनि जे गोग्लैसोनाय ओनसोलफोर बेफोरो गासै बिथिङाव थाबैनो उन्नति जागोन बेखौ आं मिजिंथिदों आरो लोगोसेयै दिनै बे लामाखौ बेखेवनानै होनायजों लोगोसे आङो रायजोफोरनिजों मोनसे खावलायदों जिहेतुके जोङो नुयो लामाफोरनि गाज्रि जानायनि मुल कारनानो जाहैबाय साइड बामावहाय जुदि जावखुनाय एबा खुरखानाय माबा जायोबा बेवहाय माने लामाया थाब गाज्रि जायो बेनिखायनो आं बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे बिथांमोनाबो एसे नोजोर होयो खारन ठिकादारा जेरैबायदि मावनांगौ मोजाङैनो मावनानै होलांबाय बेखौ जाहाथे जोङो खहा एबा आद्रि खालाया दिनैनि हाबाफारि बेसेबां रांनि बाजेटआव बेवहाय 4,43 लाख एमाउन्टनि बे सेंसन जादोंमोन दा जों नुबाय जेरैबायदि बाव एमाउन्टखौ हरनाय जादों थिग बेबादिनो बिथांमोना एस पार एस्टिमेट बे खामानिखौ मावनानै होदों सार मोनसे खोथा साबकाटानिफ्राय सराइबिसिम 2.5 फुट खरि बारायनायनि खोथा बै समाव होनदोंमोन नैबे दासिमबो जायाखै वेडिनिं जेखौ जों बुङो गसाइगावनिफ्राय रायमना थांनाय जे लामा बे गसाइगावनिफ्राय जाबोनानै दा साबकाटा हाइ स्कुलाव बे थाबथाफैदों आरो बेखौबो रिसेन्टलि आरोबाव जे पार्टनाव बे खामानिखौ मावनो नागिरदोंमोन बे फान्डजोंनो बेखौ आबुं खालामनायनि बाथ्रा होदों आरो लोगोसेयै हयथ' जोङो मोजां मोनसे जोंनि बे ओनसोलाव मोननो थांगासिनो दङ जिहेतुके जोंना बे खाथि खाला माने भुटानजों कानेक्टिभिटि दङ दा जोङो आसाम मालानिफ्राय सिमुलटापुरनिफ्राय लानानै कसुगावसिम थांनायनि मोनसे बेवहाय सार्भे सोलिगासिनो दङ आरो बेखौ थाबैनो जागोन होननानै जों मिजिंथिदों बे जायोबा जोंनि हान्था मेलाया साबसिन जाबावसिगोन मोनसे खासियाबारिनिफ्राय ओरै रामदेवजों थांनाय बालागाव लामा बे खासियाबारिनिफ्राय रामदेवजों थांनाय बे अलरेडि बेवहाय रिपेयारिंनि थाखाय हमनाय जाबाय मेन्टेनेन्स नाथायबा जाय कन्ट्रेक्टर बिथाङा मोनदोंमोन माबा खारनाव दाबो बेखौ मावफुंनो हायाखै नाथाय अलरेडि टेन्डार जाबाय